साइजआव थांनाङा लोगोफोर साइजआ एकदम मोजां जायाखै मानो होनबा गुदुं गुदुं लोगो लोगो थाखायोना गुदुंनि थाखाय गुदुं गुदुं बानायनायनि थाखाय साइजआ फिसा गिदिर जादों बिदि प्लास्टिक ना नै दहायनो गाबाय थोरसिना गायाखिसै बिदिनि थाखायनो नोंथांमोना बानायबाथाय बिदि प्लास्टिकआवनो होनानै बानाय आरोना प्लास्टिकआवबा साबसिन जायो इयाव दा बोखानो हायाखिसै आङो खुलुमबाय लोगोफोर नै नायदो दिनै आं चक्लेट बानायनो नागिरदों बे चक्लेटआनो जाहैबाय गथ'फोरनि गुजुनाय लोमजानाय आरि हामनायनि नोंथांमोना नायलांदो माबायदि बानायो फैदो बिदिब्ला माबोरै बानायदोंमोन आं बे बथलनि चक्लेटखौ फार्स्टनिफ्राय देखायनोसै बिनि थाखाय मा मा नांगौ बानायनायाव मा मा नांगौ बेखौ नायनोसै फैदो बिदिब्ला बे चक्लेटखौ बानायनो थाखाय आङो हाइजें लादों हाइजें दरब्रै दरबासो होगोन आङो ओमफ्राय नै गुर नै गरमजोंनो गलिलांबाय जेबो नङा गलिबाबो माबायाव गलिखाहोगोन नालाय नङा गुरजों हाइजेंजों बानायगोनजोंनो गुजुनाय गगा मोननायनि मोनसे मुलि जागोन आरोना गथ'साफोरनि बे चक्लेटखौ बानायनो थाखाय फार्स्टआवनो जोङो हाइजेंखौ सावना लानांगोन नोंथांमोना मिथिखागौ हाइजेंआ गुजुनायनि थाखाय बेसे माबा इम्परटेन्ट बुस्थु गुजुबा जों ओरैनोबो हाइजें सावनानै जाखायो दा गथ'फोरानोथ' ओरैनो जानाय नङाना बेनि थाखायनो बेखौ चक्लेट बानायनानै जाहोनसै आरोना होमबा गुजुनायाबो हामो लोमजानायाबो हामो गथ'साफोरनि थाखाय बियो गथ'साफोराल' जानो हाया बेखौ गेदेरफोरा जाबाबो हामगोन आरोना गुजुनाया आं माबोरै बानायो नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौ दा बेलथायनोसै आङो आं बेलथायबाय एबार गोथाङैबो बानाय जायो हाइजेंजों चक्लेटखौ गुरजों बानायगोन आं बेखौ नाथाय हाइजेंआ सावबा मोदोमसिनो आरोना गोथाङै बानायबा बांद्राय सेन फैया हाइजेंखौ सावबा बांसिन मोदोमो दा बेलथायबाय आं ओमफ्राय फारसेथिं सावबाय एबार फारसेथिं सावबाय हांगार जाबाबो जेबो नङा सानि बिगुरखौ बोखाखागोन नालाय खालि रुइनोल'सो होदों सेन फैनायनि थाखाय दसे उनाव जासिगोन आंना हाइजें सावनाया आं आगोलाव हाइजें सावनाय मोनजाफेरबाय जेनेबा गुजुबा जाखायो सावनानै जाखायो आङो ओमफ्राय बिदि मर्टन बानायनानै जाफेराखैमोन आरोना दिनै फार्स्ट टाइम बानायगोन आङो दाख्लैनिफ्रायनो बानायनो सानगासिनो जगारखौबो लाखादों थेवबाबो बानायनोनो टाइम मोनैनि थाखाय बानायाखै दिनै फाइनालि बानायनोसै आङो बाबायाबो जोंना गुजुगासिनो नालाय ओंखायनोथ' बानायनो माबाबाय आं गोसोम जाबाय अरजाया बेखौ आं सुखागोन एबार खोमोननोसै आं बेखौ जाबाय थिलौ जाखाबाय बेखौ सुनोसै आं एबार दैजों दा आङो बेखौ मोजाङै दैयाव सुनोसै खननै खनथाम मोजां खारजासिम सुनोसै आं बेखौ खननै खनथाम दै सोलाय सोलाय सुनांगोन बेखौ सानि बिगुर गोसोमा खारजासिम सुनांगोन मोजां जाजासिम साफा जाजासिम साफा नुजासिम आराम सुबाय आं गोसोम ओंखाराखिसै एबार आं बेखौ बिगुर लेमनोसै बिगुर लेमनानै बिगुर लेमग्रोनोसै आं बेखौ आरामै बिगुर गारखांजोब्बाय आङो एबार बेखौ ग्राइन्डाराव होनोसै हाइजेंआ बिगुर माबानानै एसेल' जाबाय बेखौ एबार ग्राइन्डाराव उननोसै आङो हाइजेंखौ ग्राइन्डाराव उनहैनोसै आङो नै बेखौ उननायनि सिगां फिसालानो मेगि बानायना होग्रोनोसै मेगि बानायनो दावराव जागासिनो टिभि नायगासिनो फिसालाया माबा मेगिखौ बइलिं जानो ना फ्राय
बयलिंखौनो बानायनो दे टिभिबो नायगासिनो कालारबो आखिगासिनो मस्ला होनो मेगियाव मस्ला होनांगौ ना होनाङा होनांगौ दिनै एसे बेलेग मेगि बानायनो आङो आंनि स्टाइलाव माबायदि बानायो मोनजायो दिनै फिसालाया बे रेसिपिखौ बानायनो थाखाय पाकेटसे मेगि आरो मोनसे बिट दरसेल' लादों आं बिटखौ बेजों आं बानायगोन नायलांबाय थादो माबोरै बानायो आङो बिटखौ माबा खालामखांबाय आङो एबार मेगिजों बानायनोसै माबोरै बानायो नायलांबाय थादों नोंथांमोना मस्लाखौबो होखाबाय दिनै बयलिं बानायना होनोसै आं सानफ्रामबो बयल खालामनानै फ्राय खालामना होबाय थानांगौ दिनै बेखौबो बानायनो दं नालाय डाइरेक्ट बयल खालामसै खालि कालारनि थाखाय आङो दहायनि बिट माबानायखौ होना होनोसै दिनै आंनि स्टाइलनि बानायनोसै आङो एसे बेलेग डिजाइननि बानायनोसै सानफ्रामबो येलो येलो जाबाय थायो खालि फ्राय येलो कालार रेड कालारनि जानाय नायनोसै माबायदि मोनजायो नोंथांमोननोबो देखायनांसै गोथाव जायोना फ्राया फिसालाया टिभि नायगासिनो रागा जोंनो नालाय फिसाला दिनै फार्स्ट टाइम बानायदों आं दे नङाबाथ' सानफ्रामबो गोमो ओंखायनो दिनै बिदि बानायबाय बिट होनानै बानायबाय दिनै होनबा गोजा आङो मेराव एसे बेलेग मोनदों बेफोरखौ बारा मोजां मोनखाया ओरैनो टेस्ट खालामनायसै लाबाय आंबो फिसालाजों लोगोसे ओरैनोसै फिसालाना बाबा गोथावथार टेस्टिथार दिनैनि मेगिया बाबा जालाय गोथाव ना गोखै जालाय मेगिया टिभियाव एसे बेस्थ' ओमफ्राय ड्रयिं खालाम टिभि नायनाया मानो एथ' बुरजा बहि लाबोलाबायखो नोङो हो मोनसेल' आखिदों फिसा आखिदोंमोन आखिजोबाखिसैबो टेस्ट खालामलाय गोथाव ना गोखै गोथाव हा गोथाव नङा नंगौ दिनै बेलेग ना कालाराबो बेलेग माबायाबो बेलेग माबे आरो नांबावगौ गोथाव मोनदों आं जानोसै एसेखौ एसे सिनि एड खालामदोंमोन आरो आं एसे सिनि आं जानोसै दे बाबा बेखौ दे एसेखौ आं जानोसै एबार माबाखौ मोनहैनोसै आङो मैगिखौ जाखांबाय एबार बेखौ उनहैनोसै दोनथ'नोसै जा साफा माबाबाय गेब्लेबाय नै गुन्द्रा जाजोबथारदों एकदम ल' फ्लेमाव होना लादों आं ल'आव एबार सारायखौ जानोसै आङो सारायखौ जाननानै माबाखौ होनोसै हाइजेंखौ एकदम ल'आव होदों एरबाय थानोसै एसे नांथाबनाय बायदि जादों नांथाबबाबो जेबो नङा उनाव गाफिनगोनखा गाफिनो एसे नांथाबदों नांथाबनाय बायदि जायो फार्स्टआव उनाव गालांफिनो सिथाबनाय बायदि जाबाबो नै एरख'बानो गागोन बिदिनो मोजां एरख'बानो गागोन इयो फ्रोमैनो दैखौ फोरानजासिम एवनोसै रानजासिम आरामनो गाबाय मोजाङै एबार इयाव आं गुर होनोसै गुरखौ दाखालिनो लाबोदोंमोन आं बानायनो होननानै नाथाय बानायनो सोलाबाखै
बानायनो सोलाबिनि थाखायनो ओमफ्राय गरम जादोंना गलिलाय लांबाय नै गथा गथामोन पिस पिसमोन गलिबाय गरमजोंनो गलिबाय दा बेखौ आं बेयाव होनोसै हाइजेंआव होना होनोसै खिखौ होबाय आं माबा खिसोलायनो मा होनो बेखौ गुरखौ होबाय आं नै ल'आवनो दं नालाय एसे एसे गलिबाय आङो 200 ग्रामसो होदों 200 ग्रामसो होदों बारा होआखै गलिनो हमबाय जोंना एसे एसे ल'आवनो दोनबाय थादों आं दाबो गेसखौ लासै लासै गलिनो हमबाय गुरा मोजाङै बिदिनो गलायबाय थानांगोन बेखौ जेन दख्ला दख्रिया थाया गलाय गलाय माबानांगोन दोन बारा बुरजा जाया बाबा गोथाङै गोदौसिगोन आं इयाव ब्लेक पेपार होगोन ब्लेक पेपारनि गुन्द्रा बानायखानाय दं आंनाव ब्लेक पेपारनि गुन्द्रा होबाय आङो इयाव इयाव दा आङो घिउबो एसे होनोसै घिउबो होबाय आं जासिगोनानो आं एसे संख्रि होनोसै इयाव मानो होनबा गुरबाथाय गोदैद्राय जागोन ना माबा काला नमक बा बांसिन मोजां जायो काला नमक गैया आंनाव आं न'नि जाग्राखौनो होबाय जासिगोनानो नै आंना मर्टना बेयाव जेबो गाज्रि बुस्थु गैया आरोना हाइजेंखौबोथ' जों जाखायो गुजुबा आरो जार्थि जाला बे ब्लेक पेपारखौबोथ' साहाफोरावबो होनानै लोंखायो लोगोसे संख्रिखौबोथ' जाखायो गुरखौबो जाखायो बेनि थाखाय बे गाज्रि नङा आरो गुजुनायनि थाखाय बिराद मोजां बियो नोंथांमोना 100% मोजां मोनगोन बानायनानै जानाय नाय आरो जाय गथ'आ गुजुनाय लोमजानाय आरिनि मुलि जानो बायो बेजों 100% हामगोन लोमजानायाबो हामगोन गुजुनायाबो हामगोन गगा मोननायाबो हामगोन मानो होनबा इयाव गुजुनायनि थाखाय हाइजें जाति जाला इफोर दंखायो नालाय जाबायानो आंखौ जादोंना जायाखै बोरै चेक खालामगोन नैयाव होनाय नायनि आङो जेब्लानो थाल मोनगोन बे दैयाव होनाय नायबानो थाल मोनगोन जादोंना जायाखै होनाय नायबाय आङो नै रेडि जोंना केन्डिया दा बानाय जासिगोन दैयाव होबाथाय इदि अरथाबो आरोना नै जाबाय बानाय जासिगोन बे आं गेसखौ खोमोरनोसै लोगो बानायाबा गथा खाबा जानाय नङा इयो बानायनोसै आङो बानायनोसै एबार फिसा फिसानो डिजाइन नांलाया गुदुंदो बाबा दांनाङा दे सुइट बानायदोंना आङो मर्टन गुदुंथार दादां खामगोन थाब बानायाबा लाथा खालामजोबगोन प्लास्टिकआवबो होजायो साइजआव थांनाङा लोगोफोर साइजआ गिदिर फिसा जाजोबदों आंना मानो होनबा थाब साइजआव थांनाङा लोगोफोर साइजआ आंना गिदिर फिसा जाजोबदों मानो होनबा थाब बानायाबा लाथा खायो नालाय गुरा बेनि थाखायनो गिदिर फिसा जाजोब्बाय
गेदेरा रायाखैनो फिसाखौ जानाय नायनोबा केन्डि बानायनायखौ गुजुनायनि गुजुबाथाय हामो जानाय नायलाय माबायदि मोनदों दाउखि मेथाइ दाउखि सिलिं मेथाइ बायदि गोसा नंगौना नङा बाबा गोसाबाबो गोदैखाय जादों आरो इयो गुजुनाया हामगोन गगा मोननाय हामगोन आरो आया गोसा मोनदों नामा इलाय रानबाय एबार बोखानोसै आङो गुसु जाबाय नालाय नै आराम गाबाय साइसआव थांनाङा लोगोफोर साइसआव थांनाङा साइसआ गुदुं गुदुं बानायाबा आथा खाजोबो नालाय गुदुं गुदुं प्लास्टिकआव खावसे होदां आंबो बे रेसिपिखौ निजे रोंनाय नङा मालायनि भिडिअ नायनानैसो बानायनाय ओंखायनो आंबो बानायनायबाय आरो जाख्लायाखै बाबा बानायदोंसो नै थोरसियाव होनाय नायदोंमोन आं थोरसिना बारा सिदा सिदा गाबावाखै बेनो प्लास्टिकना थाबसिन गादों नै आरामनो 100% गेरेन्टि आरो बेजों गुजुनाया हामखागोन मानो होनबा बेयाव जाथि जाला दं ओमफ्राय जाथि जाला हाइजें बेजोंथ' हामखायोना बेजों लोगोसे संख्रि एसे होबाय आङो गुराबोथ' मोजांखा बेजों टेस्ट खालामबायानो बाजै फैदोंमोन आंनि हासबेन्डनि बिब' फैदोंमोन बेजों बाबाजों टेस्ट खालामबाय आंनि फिसालाजों जाबावनो नागिरगासिनो आंना फिसालाया ओरैनोबाथ' गुजुनाय मुलिखौनो जानो बायो ओमफ्राय बेखौ जागासिनो आरो दा बांद्राय जाबाबो उदै गरम जागोन खिन्थु हाइजें बारा दंना इयाव बेखौ बयामाव सोगोन आं आरामनो बयामाव सोना दोनबा गोबावसिन जाजागोन जाय गथ'आ गुजुनाय एबा लोमजानायनि गगा मोननायनि मुलि जानो बायो बिमाफ्रा बेखौ बानायनानै जाहोजागोन मानो होनबा खस्थ' नङा बारा हाइजेंखौ सावनानै बानायनानै एवनानै बेखौ माबाबानो जायो बेयाव फ्रिज आरि नांलाया ओरैनो गुदुंजोंनो जायो आराम जाबाय साइसआव थांनाङा लोगोफोर साइसआ एकदम मोजां जायाखै मानो होनबा गुदुं गुदुं लोगो लोगो आथा खायोना गुदुंनि थाखाय गुदुं गुदुं बानायनायनि थाखाय साइसआ फिसा गिदिर जादों बिदि प्लास्टिक ना नै दहायनो गाबाय थोरसिना गायाखिसै बिदिनि थाखायनो नोंथांमोना बानायबाथाय नै बिदि प्लास्टिकआवनो होनानै बानाय आरोना प्लास्टिकआवबा साबसिन जायो इयाव दा बोखानो हायाखिसै आङो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम प्लिज अननानै नोंथांमोना नायोल' ओमफ्राय नायनानै साबस्क्राइब खालामनो बावलाङो अननानै साबस्क्राइब खालाम जानाय नाय गुर दं जाथि जाला दं नों गुजुबाय थायोना गुजुनायनि मुलि मोनसे जाहरनायलाय गुजुनायनि हाइजेंजों बानायदों मुलि जानो बायोना माखौ मोनसे खनखांनानै लांदो जेबो नङा नै गाखानायसो इयो गाथ'वाखैनो प्लास्टिक ना गाबाय प्लास्टिकआव होनाया जानाय नायलाय गोरा जानो दंबावो गोरा जाथ'वाखैनो हाथायासो बायगोन नै जाहरनो हाबो मा होनदों आं थोरसियाव बानायनायदोंमोन ओमफ्राय बोखानो खस्थ' जादों नै बे प्लास्टिकआव साबसिन जादों आरो माबा बायदि जादों ना दाउखि सिलिं मेथाइ बायदि ओमफ्राय बै दाउखि सिलिं मेथाइआव हाइजें गैया आरो इयाव गोसा नालाय गुजुनाया हामगोन इयाव दा हाइजें दं जाथि जाला दं ओमफ्राय घिउ एसे होदों घिउ होदों ओमफ्राय माबा होदों संख्रि होदों एसेनो गोथाव गोसा गोसा ना सिबिं माने ओरैनो गुजुनायनि थाखायसोबा ओंखायनोथ' होआखिसै आं दाउखि सिलिं मेथाइ बानायगोन र' मालाबा गोथाव नंगोना नङा जाग्रायाबो एख' माबाबो होना आलौदोंना एसे नोंथांमोना बानायनानै जानाय नायदो ओमफ्राय जानानै माबायदि मोनो प्लिज आंनो कमेन्ट हर अननानै थेंक इउ नै मेगि बाख्लायाव हरबाय आं लसमिनो मेगि बाख्लायावनो गोरा जाबासो जि साफा जाखादो खावसे जोब्बायानो आंना नै गोरसा गोरसा गोमखायो नै चक्लेट बायदि जागोन दिनाव खमसे गरथाम जाहोबाबो हामगोन आरो
बारा अभारथ' जानाङा बारा अभार जाबा उदै गरम जागोन मानो होनबा हाइजें दंना ओरैनो जा गोरा गोरा आराम आराम गोमदोनै आं बेखौ बयामाव सोना दोनसै खावसे जोब्बायानो बिमानै फैनायाव बिमानैबो जाहोबाय आरो बिमायं फैदोंमोन बिमायंनोबो हरबाय आरो बिब'नोबो हरबाय आं उज्जवल बिमायंनि फिसाजोनोबो जाथों होननानै एसेल'सै इसिनिल'सै दा बेखौ आराम बयामाव सोना दोनसै आं नै जा गोरा गोरा गोमखाबाय बेखौ बयामाव सोना दोनसै आं बयाम साफा सुनानै लाबाय आं सोनोसै आं दा बयामाव सोना दोनबाय आङो ख्रेम ख्रेम होनलायो चक्लेट बायदि गोरा जाबाय नै मोनसे मोनसे दिहुननानै चक्लेट बायदि होबाय थानोसै आं फिसालानो आराम दोनबा दै फोनाङालासिनो दोनबा आराम गोबाव जोरगोन तैयारि जाबाय आंना गुजुनायनि मुलिया